सभा बिसायख'थिया गोबाव सम गैलिया सार बिपिएफ देरहानायनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन? 22 नं बाक्सा समस्ति हिसाबै जोंहा देरहानाया रोखा जानानै फैबाय। मानोना प्रमद बर'आ रायजो राजाखौ जाबायसा थगायबोदों, जाबायसा बिथाङा बुंबोदोंमोन, बेफोरखौ बिथाङा जेबो मावनानै होनो हायाखै। बेखायनो दिनै गोबां इउपिपिएलनि कर्मिफोरा जोंनि बिपिएफ हान्जायाव जइन जाफैबाय दं। आरो बे जइन जानायखौ नुबाथाय जोङो दिनैनि दिनाव 22 नं बाक्सा हिसाबै जोङो देरहागोन 100% रोखा जाबाय। बेसेबांसो भट मोनना देरहागोन बायदि? ओरैनो जोङो हिसाब खालामना नायदों, जोङो 1 लाखनि एसे बारा मोनगोन आरो भटखौ गासै बाक्सा समस्ति हिसाबै। जिहेतु बाक्सा समस्तियाव आगुनि एमएलए हेतेश बसुमतारी आरो राकेश ब्रह्म बिथांमोनखौ जोङो नुनो मोननाय जादों। कन्टेस्टआ सोरजों जागोन? कन्टेस्ट हिसाबै आंथ' बेयाव नुहुराखैनो बै बाक्सा समस्ति हिसाबै। मानोना जोंनि दानि सरकारा बिपिएफनि सरकारा बे दानबायावनो जोङो रायजोनो खोथा होनाय बायसा जिखिनि मोनबा गेरेन्टि दंमोन बेफोरखौ जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारा दिनै मावफुंजोब्बाय। बेखायनो गोबां रायजो राजाया जोंखौ फोथायनानै जोंनोनो भटखौ होगोन, बेखौ आं रोखायै बुंनो हायो आरो। बे समाव नोंथांमोननि मोनबा गेरेन्टिया जाफुंसाराखै होननानै मोनसे ससियेल मिडियायाव गोसारबाय दं, मा बुंगोन? बेखौ जोंनि जिखिनि अनसुंथाइ मोनग्राफोर बिथांमोनाव सोङोबानो मिथिगोन नोंथांमोना जे जों जे मोनबा गेरेन्टिखौ दिनै गासैखौबो मावफुंजोब्बाय। आरो जोंहा बै बिधानसभानि जिथुनिखि बिसायख'थि, बे बिसायख'थि जोबखांनायनि उनाव जोंहा स्टेटआव सरकार जागोन। बे सरकार दानायनि उनावनो जों मोनसे होबावनायनि बायदि थांखि लाखानाय दङ। बेफोरबायदिनो जोङो बे थांखिखौ मावफुंलांगोन। रायजोनिसिम मा फोरमायगोन बे समाव? आं नैबे समाव रायजोखौ खावलायनो सानदों जे मानगोनां जोंनि बिपिएफनि आफादगिरि दानि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा रावखौबो बासियालासे बिथाङा खावलायखादों जे गासैबो जोंनि बिपिएफ हान्जायाव हाबफैनो हागोन आरो जोंनि बिपिएफनि जानानै खामानि मावनो हागोन। गासैबो जुदि जों खौसे जानानै मावोबा डेभेलपआ जों निजेनो मोनफुंनो हागोन। बेखौ बिथाङा बुंनाय लेखायै दिनै गोबां रायजो राजाया जोंजों बिपिएफआव जइन जाफैबाय दं आरो। आदसा, दिनै जों बिपिएफ हान्जायाव जइन जानायनि कारनानो जाबाय जोंनो बिपिएफ हान्जाखौ जों मोजां मोननानै दिनै जों बिपिएफ हान्जायाव गासैबो आंनि लोगोफोरखौ लानानै आं दिनै नै जोंनि कक्लाबारि ब्लक अफिसाव इउपिपिएल नागारना बिपिएफ हान्जायाव फैनाय जाबाय। माने फैनायनि कारनानो जाहैबाय जोङो 5 बोसोराव इउपिपिएलआ जोंनि कक्लाबारि समस्तिनि खोथाखौ बुंला, जेनेबा जोंनि कक्लाबारि रेभिनिउ हिसाबै जोंनि जेसेबां खामानि जानांगौमोन बेबायदि सिस्टेम खामानि जायाखै। मानो होनोबा नोंगौ इउजि सारा जोंनि इउपिपिएलनि केबिनेट मिनिस्टार जालांनाय समाव मोननैसो बुस्थु बानायना लानो, नाथाय जोंनि बे कक्लाबारि खिनाव सासे गोख्रों एमसिएलए थानानैबो जोङो दिनैसिम थारमाने जोंनि कक्लाबारि गामिजों हाबलांनाय दोंनै दोंथाम लामाखौ जों बिनानैबो मोनासै। आरो जोङो बिनि अनगायै आरो जोङो जोंनि समाजनि किसु नियम खान्थिनि थाखाय रायजोनि मोजांनि थाखाय जोङो बिथांमोनखौ लोब सापर्ट होदोंमोन। आरो जों मोनसे ससानसालियाव गोथै सावग्रा जोंनो नांगौ होननानै जों डिमान्ड होदोंमोन, नाथाय बार होननायावबो बिथांमोना जोंखौ खेराखै। बैनि थाखायनो दिनै जों बिपिएफ हान्जाया सरकाराव फैनाय लोगो लोगो बैखौ जाहाथे जोङो रायजोनि जानानै जाहाथे बिनानै जों रायजोनो मोजां खामानि मावना होनो हागोनखौ मिजिं थिहरनानै जों दिनै बिपिएफ हान्जायाव जइन जानाय जाबाय। जों दिनै जइनिं जानाया 6 जन जादों। आङो ओरैनो सिगाङाव पिसिडिसिनि मेम्बार हिसाबै दंमोन आरो बिनि उनाव थांनाय बिटिसि इलेक्सन समाव आङो कक्लाबारि ब्लकनिनो स्टारिं कमिटि अफिसखौबो अफिस सेक्रेटारि हिसाबै सामलायदोंमोन। मा दोलोआव दंमोन? आं इउपिपिएल दोलोआव दंमोन। साननैसोनि गेजेरावनो जोंजों लोगोसे आरो 20-25 जन जोंनिनो थाफानाय एबा जोंजों लिथि-खिथि थाबाय थानाय सोमोन्दोआव थानाय बिथांमोनाबो बे बिपिएफ हान्जायाव जइनिं जानो थांगासिनो दं।